Hello friends, welcome back to Son Hope guys, absolutely fine. So friends, नोंथांमोनाथ' केरिमिनाटिखौ बयबो सिनायखायो जानो हागौ एबा मिथिखायोबो जानो हागौ नङा होमबा जानाखि जोंनि बे इन्डियानिनो सासे गिदिर इउटिउबार टप इन्डिभिजुवेल इउटिउबार केरिमिनाटिया स' केरिमिनाटिना मोननै इउटिउब चेनेल दं मोनसे इउटिउब चेनेलनि मुङा जादों मा केरिमिनाटि बे केरिमिनाटि इउटिउब चेनेलाव बिथाङा मा खालामोमोन रस्टिं बागेरा भिडिअफोरखौ मा आपल'ड खालामोमोन नङा होमबा आरो बिनि अनगायैबो मा बिथांनाव मोनसे इउटिउब चेनेल दंबावो बे इउटिउब चेनेलनि मुङा जादों मा केरि इज लाइफ बे केरि इज लाइफ इउटिउब चेनेलाव बिथाङा मा बायदिसिना गेमिंफोरखौ मा लाइभ खालामोमोन आरोखि ना पाबजि बायदिसिना गेमिंखौ मा लाइभ टेलिकास्ट हगारोमोन बे केरि इज लाइफ बे मोनसे इउटिउब चेनेल आरोखि ना स' मैया दा मा जादों बिनि केरि इज लाइफ इउटिउब चेनेल मोनसेया स' मैया मोनायावहाय लाइभ हगारबाय थानायाव मोनसे बिटकइननि मोनसे लाइभ फैबाय थानाय समाव मा बिथांनि इउटिउब चेनेला हेक जादों आरोखि ना अके स' हेक जाबाय बिथांनि इउटिउब चेनेला मैयाहायनो स' नोंथांमोना नायनो हागोन नै बिथाङा मा टुइटारावबो टुइट खालामदों नायदो नै नोंथांमोना मा होनदों बिथाङा नै बेवहाय नायबानो जाबाय माइ चेनेल हेज बिन हेक निड इमिडिएट एसिस्टेन्स अके स' नायबानो जाबाय बिथाङा टुइटाराव गावनो खिन्थादों टुइटारावहाय गावनि बे चेनेल हेक जानायखौ आरोखि ना स' जोंनि एसेबां गिदिर गिदिर इउटिउबारनि माने चेनेल हेक जाबायबा स' जोंनि बे फिसा फिसा इउटिउबारनि चेनेल जानाया हेक जानायाथ' मा गिदिर खोथाबाव नङा होमबा स' नायदो इसे गिदिर गिदिर इउटिउबारफोरनि चेनेलानो हेक जागासिनो दं दाख्लिफोरनिफ्रायनो नोंथांमोननो खोन्थागासिनो दं आङो बिराद गिदिर गिदिर इउटिउब चेनेल जेनाखि बिराद गिदिर गिदिर इउटिउबारफोरनि चेनेलानो हेक जागासिनो दं नायदो नोंथांमोना नायदो सानना नायदो केरिमिनाटिमोननि बायदि इसे गिदिर इउटिउबारफोरनि चेनेलानो दा हेक जाबायबा जोंनि बे फिसा फिसौ इउटिउबारफोरनि चेनेल हेक जानायाथ' माथो गिदिर खोथाबाव नङा होमबा जेबो गिदिर खोथा नङा स' आरो बेवहाय नोंथांखौ मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो स' बे गिदिर इउटिउबार मालाय मा जानो नङा होमबा बे गिदिर इउटिउबार मालाय मा जानो बिनावहाय माने इउटिउबनि सोमोन्दै इसेबां माने नलेजफोरबो गैयाबो जानो हागौ जानाखि इउटिउबनि माखासे बुस्थुफोरखौ मिथियाबो जानो हागौमोन अके स' सासे हेकारा जों इउटिउबारनिफ्राय माबा मोनसे जेनाखि माबा मोनसे इनफरमेसन मोनाबा जोंनि बे चेनेलखौ मालाबाबो हेक खालामनो हाया नोंथांमोनखौ माने आङो मेरला भिडिअआवनो नोंथांमोननो खोन्थाबाय थाखायो स' जोंनि माथ्राया माबा मोनसे इनफरमेसन नङाबा बे जेसेबांनाखि हेकार गिदिरानो जायो मा जोंनि बे इउटिउब चेनेलखौ हेक खालामनांगौआ पसिबोल नङा एकदमबारे स' गोरोन्थिखौ मा जोंसो खालामो आरोखि ना जों माबा मोनसे गोरोन्थि खालामाबा ना जों माबा मोनसे गोरोन्थि खालामफ्लाङाबा बिसोर हेकारफ्राबो मालाबाबो हेक खालामनो हाया जोंनि इउटिउब चेनेलखौ आरोखि ना स' बांसिन चेनेल हेक जानायनि रिजनानो जाहैदों मा स्पन्सारशिपनि थाखाय फेक मेल फैनायावहाय बे लिंकआव क्लिक खालामनानै जानाय बांसिनानो स' आइ थिंक केरिमिनाटियाबो बिदिनो जादों जानो हागौ नङाबाथ' बोरै जानो स' गोबां इउटिउबारफोर मेरला चेनेल हेक जाजानायनि भिडिअसखौ नुबाय थायो आं इउटिउबावहाय बिथाङा मा बुङो बिसोर हेक जाजानाय बिथांमोना मा बुंदों स' नोंथांमोननो दिनै भिडिअआव खोन्थानोसै आङो जाय मानसियानाखि चेनेल हेक जादों बिसोरो मा बिसोरनाव स्पन्सारशिपनि थाखाय मोनसे मेल फैदोंमोन आरोखि ना मेल फैयो बयनावबो बे हेक जाजानायाव बयनावबो बिराद हेक जाजानायल' नङा मेरला मानसिनाव बे स्पन्सारशिपनि थाखाय फेक मेल फैयो बे फेक मेल फैनायाव मा लिंकआवहाय क्लिक खालामनो थिनो बिसोरो बै माबा हेकारफ्रा जेनाखि स्पन्सारशिपनि अफार खालामग्रा मानसि बे हेकारफ्रा मा बे लिंकआव क्लिक खालामथिनो ओमफ्राय बे लिंकआव क्लिक खालामनानै मोनसे एप्सखौ डाउनलड खालामथिनो अके बे मा होनो एप्सखौ डाउनलड खालामबाथाय अट'मेटिकलि नोंथांनि बे चेनेला हेक जागोन बेबायदि आरोखि ना स' बेबायदिनो गिदिर इउटिउबारखौबो नोजोर होयो स' जोङो बेयाव मा उल्लु जानो आरोखि ना स्पन्सारशिप गोबां मानसियानो मा स्पन्सारशिपआवथ' माने स्पन्सारशिपनि माने ससे 10 सेकेन्ड 15 सेकेन्डनि भिडिअ बानायबाथ' मा एकदमबारे गोबां रां मोनोना $200 $500 नोंनि जेनाखि भिडिअसआ बिसिबां एभारेज भिउसआ बिसिबां जेनाखि बिसिबां भिउस हिसाबैसो मोनो आरोखि ना नोंनाव जुदि 1 मिलियन 2 मिलियन 5 मिलियन 10 मिलियन गाहाम भिउस फैयोबा बिसिबां मोनगोन मेक्सिमाम हमना लादो बिदिनो 700 800 गाहाम डलार मोनगोन नोङो स्पन्सारशिपनि माने अडियेन्सआ बिसिनाव बुरजा नालाय माने स्पन्सारशिपनि मोनसे भिडिअ बानायबा माने अडियेन्सआ बे इउटिउबारा खोन्थायोबा माने बे जेनाखि स्पन्सारशिपनि भिडिअ बानाय बे स्पन्सारशिपआवथ' बांसिन अडियेन्सआ मा थांगोन ना बेनि थाखायनो मा एभारेज भिउसजों लोगोसे मा प्राइसखौ बारायो आरोखि ना स्पन्सारशिपनि दा बिदियावनो मा स्पन्सारशिपनि ससे भिडिअ बानायनायाव गोबां रां मोनो नालाय बेनिखायनो बे लब जानानै मा गोबां मानसियानो मा इउटिउब चेनेला हेक जाजागासिनो दं आरोखि गोबां मानसियानो अके स' गोबां जेनाखि चेनेल हेक जाजानाय बिसोरनो बुंखायो बे गावसिनि चेनेल हेक जाजाखांनायनि उनावहाय स्पन्सारशिपनि आंनाव मेल फैदोंमोन बे लिंकआवहाय आं क्लिक खालामनानै जेनाखि बै स्पन्सारशिपनि अफार खालामनाय बे मानसिया मा आंखौ लिंकआव क्लिक खालामनानै माने मोनसे एप्सखौहाय इनस्टल खालामफिनदों बिनि उनावनो आंनि इउटिउब चेनेला हेक जादोंनो मेरला खोनानो मोनो स' बांसिन मानसिनानो मा स्पन्सारशिपनि मोनसे लिंक हरनायावहाय जेनाखि स्पन्सारशिपनि मेल फैनायाव बेयाव लिंक हरनायावहाय क्लिक खालामनानै बांसिनानो जायो आरोखि ना स' बायसान्स नोंथांमोनावबो मोनसे स्पन्सारशिपनि माने मेलफोर फैयोबा एकदमबारे एलार्टआव था आरोखि ना अके स' जोङो एथ' खस्थ' खालामनानै जोङो मोनसे इउटिउब चेनेलखौ गिदिर खालामो एबा ग्र' खालामो बिनि उनावबो जोंनि मेहनतआ एकदमबारे
माने एकदमबारे बेखार जायो स' अबाव मा नोंथाङा बिराद दुखु जागोन आरोखि ना स' बिदिनो बेनि थाखाय जोङो मा गावनि जेनाखि स्पन्सारशिपनि मेल फैनाय बे स्पन्सारशिपनि मेल फैनायखौ एकदमबारे मोजाङै रिसार्च खालामना नायग्रो एबा मिन्थिगो आरोखि ना बिनि सायाव बिजिरना नायग्रो मा जाथावना जाथावा आइ थिंक केरेमिनाइटिनाबो बिदिनो जादों जानो हागौ आरोखि ना स' बांसिन दा इउटुब चेनेल हेक जाजानाय खोनायोबा बांसिन मा स्पन्सारशिपनि मेल फैनायावहाय बे स्पन्सारशिपनि मेल फैनाय हरनायावहाय लिंकआव क्लिक खालामनाय बांसिन इउटुब चेनेलानो हेक जानायखौ खोनानो मोनबाय थायो बांसिन इउटुबारफ्रानो दा बिदिनो मा स्पन्सारशिपनि मेल फैनायावहाय लिंक हरनायावहाय क्लिक खालामनानै जाजानाय आरोखि ना अके स' नोंथांमोना एकदमबारे एलार्टआव था दा केरेमिनाइटिना इउटुबना बिराद माने हेक जाबाय मैयाहायनो बिथाङाबो टुइटाराव बुंखादों माइ चेनेल हेज बिन हेक निड इमिडिएट एसिस्टेन्ट होननानै गावनो खोन्थाथारबाय अके स' नोंथांमोना बे एलार्ट आरोखि ना बायसान्स नोंथांमोनावबो माने स्पन्सारशिपनि मेल फैयोबा एकदमबारे बिनि सायाव रिसार्च खालामना नायग्रो मिथिग्रो स' जेनुइन स्पन्सारशिपनि मेल हरनाया मालाबाबो फैसानि सायाव खोथाखौ रायलायग्रो आरोखि ना बिदिनो बै माखासे जेनाखि गिदिर गिदिर इउटुबारफोर बिसोरो मा बिसोरनावबो बिदिनो फेक मेल फैयोनो स्पन्सारशिपनि बिसोरबो बुंखायो आरोखि ना माने स्पन्सारशिपनि मोनसे मेल हरनाया मालाबाबो फैसानि सायाव जेनाखि आंनि बे एप्लिकेसननि सोमोन्दै 15-13 सेकेन्डनि भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनायनि बे भिडिअआवहाय एड खालामना होदो बिनि थाखाय नोंथांनो $100 बा $300 बेबायदि होगोन होननानै माने फैसानि सोमोन्दै मालाबाबो बुंग्रानो मिथिबाय स' नोंथांमोना बिनि सायावबो एसे नोजोर होनो हागोन स' बिसोरो मा जेनुइन स्पन्सारशिपनि मेल हरनाया ओरैबायदि होग्रोयो स' आंना बायदि मोनसे वेबसाइट बा मोनसे माबा दङ एप्स दङ बिनि सोमोन्दै नोंना 13-15 सेकेन्डनि भिडिअ बानाय स' नोंथाङा बेयावहाय भिडिअ बानायनायाव नोंथांनि बे डिमान्डआ बेसेबांसो होननानै खोन्थायो बांसिनानो बिदि सोंग्रोयोनो बै हरजानाय मानसिनि जाय मानसि जेन'बा नोंनो हरदों बा आं स्पन्सारशिप हरग्रा नोंथांनो हरदों स' आं मा होनो आं हरग्राया बिदिसो सोंग्रोखायोनो बेबायदि आरोखि ना स' नोंथांमोना बे स्पन्सारशिपनि मेल फैनाया एकदमबारे एलार्ट जानानै था आरोखि ना स' दा केरेमिनाइटिनि इउटुब चेनेला हेक जाबाय मा दुखुनांथाव बाथ्रा स' नोंथांमोना बिथांनि बे चेनेलनि ल'ग'खौ नायबा नुनो मोनगोन नै लग'आबो गैबावला बिथांनि बे इउटुब चेनेलनि लग'आ केरि एस लाइभ बे इउटुब चेनेलनि लग'आबो गैबावला स' नोंथांमोना बे एकदमबारे स्टे एलार्ट मिथिबायना नोंथांमोनाबो एलार्टआव था एसे स्पन्सारशिपनि मेल फैनायखौ एकदमबारे नोजोराव रिसार्च खालामना नायग्रो नंगौना नङा अके स' बांसिननि इउटुबारफोरनि दा चेनेल हेक जानाया बांसिन बे मा होनो स्पन्सारशिपनि मेल फैनाय चेनेलाव हेक माने लिंक हरनायाव क्लिक खालामनानै जाजानाय आरोखि ना अके स' फ्रेन्ड्स जोंनि थाखाय नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना मोजां दा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेनाखि साइडआव थानाय बेल आइकन बेखौबो प्रेस खालामो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय बाय